हेलौ लोगोफोर दिनैनि बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दिनैनि बे भिडिअ नोंथांमोननि थाखाय मोनसे क्लियार खोथा आं बुंनो सानदों ओमफ्राय दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायब्लानो जाबाय ओमफ्राय डाइरेक्ट सिदायै बुंगोन आं ओमफ्राय जायफोरानोखि दायो इउटुब चेनेल खुलिदों आरो बिथांमोना साननो हागौ इउटुबाव माबोरै फट' होयो फट' पस्ट खालामो माने गोबां इउटुबारफोरखौ नोंथांमोना नुदों जानांगौ ओमफ्राय बिथांमोना जेनेबा फट' पस्ट खालामनानै होयोना ओमफ्राय नोंथांमोनाबो साननो हागौ आंबो होगौमोन होननानै खिन्थु दायो आङो बेहाय नोंथांमोननो क्लियार मोनसे खोथा बुंनानै होगोन दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायब्लानो जाबाय फट' इउटुबाव माबोरै पस्ट खालामनो हायोना हाया थार खोथाया मा आरो हागोन हाया बेखौ आङो दा नोंथांमोननो क्लियार फोरमायगोन दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिमल' नायलांबाय दा भिडिअखौ एसे सर्टकाटै जागायनोसै भिडिअलाय लोगोफोर दा नोंथांमोननो मोनसे चेनेलाव लानानै फैबाय आङो नैबेहाय बियो माने ओरैबायदि जेनेबा प्रेक्टिकेलि खिथिग्रा नोंथांमोननो ओमफ्राय बिनि बे चेनेलाव माबा 1000 साबस्क्राइब गैया 4000 घन्टा बेहाय गैया दा नोंथांमोना बेहाय मा अप्शन खालामनो हायो फट' होनो हागोन हाया बेखौ दिन्थिनो आङो दा नोंथांमोना चेनेलाव थांब्लानो जाबाय चेनेलाव क्लिक खालामनायनि उनाव इउर चेनेल फैगोन नैबेहाय इउर चेनेल बेहाय क्लिक खालामनायनि उनाव नैबेहाय मा अपसन दोङो नोंथांमोना नायनो हागोन नै एबाउट दोङो चेनेल्स दोङो प्लेलिस्ट दोङो भिडिअ दोङो हम दोङो बेहाय मा जेनेबा बेहाय टुल' साबस्क्राइब दोङो आरो बेहाय जेबो भिडिअ हगारनाय जायाखै बेनिखायनो बेहाय 1000 साबस्क्राइब गैया मोननो हायाखै जेनेबा 4000 घन्टा मोननो हायाखै दा फट'खौ होनो थाखाय नोंथांमोननो 1000 साबस्क्राइब आरो 4000 घन्टा बेखौ नांथारगोन अब्लासो नोंथांमोना बेहाय भिडिअ पस्ट आरो भिडिअ नङा फट' पस्ट खालामनो हागोन आरो थौदो जेनेबा मोनसे मनिटाइजेसन जानाय चेनेलाव आं नोंथांमोननो दिन्थिनोसै आरो बेहाय मा अपसन फैगोन दा नोंथांमोननो डाइरेक्ट रोखा दिन्थिगोन आं थौदो बिदिब्लालाय मोनसे चेनेलाव थांनानै दिन्थिनोसै दा लोगोफोर नोंथांमोननो ओमफ्राय मोनसे मनिटाइजेसन जानाय आंनि चेनेल बेहाय लानानै फैबाय आरो नै बेहाय थांदो नोंनि चेनेलाव इउआर चेनेल बेहाय क्लिक खालामनायनि उनाव बेयो नैबे माने नैबेहाय बेसेबां साबस्क्राइबारा 4300 एसे 320 आरो 10 नि गेजेराव दोङो ओमफ्राय बेहाय नैबे मनिटाइजेसन जानाय बेहाय माने मोनबेसे अपसन दोङो दा नोंथांमोना नायनो हागोन नै एबाउट अपसन दोङो चेनेल्स अपसन दोङो ओमफ्राय नै प्लेलिस्ट दहायनिया दंमोन ओमफ्राय भिडिअस हम ओमफ्राय दा नोंथांमोना नै बेहाय मोनसे नै मनिटाइजेसन जानाय बेहाय मोनसे अपसन फैबावबाय कमिउनिटि बेनि गेजेरजोंसो जोङो माने फट' पस्ट होनो हागोन बे अपसना फैयोब्लासो आरो बे अपसनखौ फैनो थाखाय नोंथांमोना मा खालामनांगोन 1000 साबस्क्राइब आरो 4000 घन्टा नोंथांमोना मोननो हानांगोन नै बेहाय अपसन फैयो दा बेखौ साननाय लोगो मा फैयो नै बेहाय भिडिअनि अपसन फैगोन लाइभनि अपसन फैगोन ओमफ्राय पस्टनि अपसन फैगोन नै बेहाय खैथा अपसन फैयो मोनथामसो फैगोन दा नोंथांमोना फट' होनबा नैयाव थांनांगोन आरो नेक्स्ट भिडिअ नोंथांमोना मोजाङै एक्सप्लेनेसन खालामगोन लोगोफोर दा बै स्क्रिनाव नोंथांमोना आङो दिन्थिखादोंमोन ओमफ्राय नोंथांमोना नुबाय जानांगौ ओमफ्राय मनिटाइजेसन जायाब्ला मा अपसन फैया आरो मनिटाइजेसन जायोब्ला मा अपसना फैया आरो मनिटाइजेसन जोङो फट' होनो थाखाय मनिटाइजेसन जोंनि चेनेला जानो गोनां जाथारनांगोन आरो 1000 साबस्क्राइब 4000 घन्टा आरो आङो बेखौ मोनसे मोजां एक्सप्लेनेसन खालामनानै दिन्थिबावगोन नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय साबस्क्राइब खालामनानै ला अब्लासो जेनेबा थांबाय थागोन भिडिअफोरा ओमफ्राय गोबां साबस्क्राइब खालामिफोरा गोबानो नायो आरो साबस्क्राइब खालामनायफोरा एसे खमसो नायबावो दा बेनिखायनो आंनि मोनसेल' रिक्वेस्ट साबस्क्राइब खालामबानो जाबाय नोंथांमोना बिदिनो भिडिअ लानानै फैबाय थागोन टेकजों रिलेटेड गोनां ब्लग आरो थौदो बिदिब्लालाय दिनैनि थाखाय बाय नेक्स्ट भिडिअआव आङो मोजां बिनिनो मनिटाइजेसन जाब्ला मा मोनो आरो मनिटाइजेसन जाब्ला मा मोना दा नोंथांमोना एसे मोनथिबाय आरो बिनि सोमोन्दैनो आङो नेक्स्टआव गुवारै फोरमायबावगोन दा नोंथांमोना